आसामनि आरो बिटिआरनि रायजोफोरनिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायथि जासिदों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। दे मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ आं बिटिआर थामहिनबा आसामनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जासिहरबाय। दिनै गुबुन गुबुन हाबाफारि आखायाव लानानै बाक्सा जिल्लानि सालबारियाव फैनानै नुजाथिफैनानै बुंथिगिरि काथिराम बर'खौ आर'नाइजों बरायदों। बुंथिगिरि काथिराम बर'आ मागो दमासिनि गोथार सानाव आसामारि आरो बिटिआरनि रायजोफोरखौ गोजोन खुसि सानफोरखौ बारहोहरनो खावलायदों। गिबियावनो आङो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दे मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ आं बिटिआर थामहिनबा आसामनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जासिहरबाय। दे जोङो मोनथियो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआरनि जि गोजोन सुक्ति बे गोजोन सुक्तिया जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिटिआरआव दासिम जि मोनसे गोजोन थासारि बे गोजोन थासारिया बेवहाय बे गोजोन थासारिखौ जोङो बिटिआर ओनसोलाव मोननो हादों आरो बावैसो आल्फानि जि मोनसे सुक्ति बे सुक्तिखौ लानानै जोंनि बिटिआर आरो अखमाव जोङो फ्राय माने गोजोनखौ जोङो मोननो हादों। दा बेनिखायनो जि मोनसे गोजोन बे गोजोनखौ जोङो बे गोजोन जि मोनसे थासारि बे गोजोन थासारिखौ जोङो अरायथा खालामनांगौ आरो अरायथा खालामनानै जोङो जोंनि जि बिथिं जेरैबायदिहै सोलोंथायानो जा बेवहाय रांखान्थियानो जा बेवहाय बिभिन्न जि बिभागानो जा बे बिभागाव जोङो जि हारिमुआनो होन बा थुनलाइयानो होन गासै बिथिङाव जोङो जौगानायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो लानांगौ आरो नैबे बिटिआर ओनसोलाव आथिखालाव जोङो जेरैबायदिहै गोजोन मोनसे थासारियाव दोङो आसामाव जेरैबायदि मोनसे गोजोन थासारियाव दोङो दा फैबाय थानाय समावबो जाहाथे जोङो बे गोजोन थासारियाव थानो हायो आरो जोङो नुनो मोनदों दे नैबे इंराजि गोदान बोसोरनि जागायनाय आरो नै दा मागो दमासिनि जि मोनसे रंजानाय बे रंजानायाव रायजो राजाफोरा जोबोद गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बेवहाय जेबो जि मोनसे गाज्रि थासारि बे गाज्रि थासारिखौ जोङो जानायखौ नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जि मोनसे गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ जोङो लाखिनानै फैबाय थानाय जि मोनसे सम बे समाव बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामाव जोङो गोजोन थासारिनि थाखाय गासैबो खामानि मावनांगौ। बेवहाय गुबुन गुबुन दल संगठनखौनो होन बा गुबुन गुबुन राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौनो होन बा गुबुन गुबुन जिखिनि बिजनेसमेनफोरखौनो होन फालांगियारिफोरखौनो होन दे जोङो गासैबो बिथिङाव जौगानाय आरो गोजोन थासारिखौ अरायथा खालामनो थाखाय जोङो खामानि मावलांनो आं गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो आसामनि रायजो राजा आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायदों। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।